बहुत मिनिनो ओंखारदों आं बिराद खुसि जादों गाबनोबो ओंखारदों आरोना मानो थार्ड क्लास वाव बम एटम वाव महाय बोरो नायनां बम एटम हाय इतना सुकून गोसोथोनायबो गैया मोजांबो मोननाय गैया रावबो आंखौ गोसोबो थोआ हाबा जागोन ना जाला आं गावबो मिथिला सोरनिबा फाग्ला जाखो दा पुरा बेरफुं खामाथो वाव पुरा बेरफुं खामाथो वाव मा खोनादोंलै आंलाय बेफोरखौलाय है लागाव कन्टिनिउ बाजै बिराद हिट खोनाखादों बेफोरबायदिखौ खोनाबा गोसोआ ओरै मोनलायो आङो बाजै कन्टिनिउ लागाय दारि मावजोबलायफैयो आंना बेफोरबायदिखौ खोनाबा ओमफ्राय बोरो मायदो बोरो लागाव पुरा बेरफुं खामाथो वाव जाजागौमोनलै इसे